सिगाङाव प्रमद प्राइभेट हैथुए हाखौ नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमदाल' बर' नामा प्रमदाल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा दा सिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएल' पासनो बोरैबा किरखमबा पिअ पास करेছে বলে प्रमद बर' डांगरियाय उइनि जे किबा आईएएस कोश्चिन करे इउपि जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथायनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्टेला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्टेला मा जिनिस बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो बिथांमोना खोब मोजां मावदों जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ बिथांमोनखौ मदद होनांगौ खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनखौ फालिবলৈ বিচাৰিছিল তেতিয়া रुपनाथ ब्रह्मर स्टेचु আমি বিচাৰি গায়ব বিচাৰি পালে যে প্রগতি ভবন নতুন বিল্ডিং বনাই আছে ইয়াত ভিতরে একেবারে কিবা লেথারা পেতারা বস্তা দিয়া বস্তাजों खाफबनानैसो दोनबाय प्रमद बर'नि आखला मा आखल फालाय प्रमद बर'ला गावल' गेदेर मानसि रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बड'लैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टिपार्पस मेन आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि बिथांखौ सन्मान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि प्रथम बर'नि मन्त्रि बुजिनो हायाखिसै प्रमद बर'नि आखला मा बेलाय एफा गिदिर बर'जों सन्मान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों मानो बोखारखो बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै नै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो मा इसिबां अननाय फालाय सासे गेदेर मानसिखौ जोङो सन्मान होनांगोन सिबिनो रोंनांगोन बिबार बावनो रोंनांगोन सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि बे जोंनि मोनसे लेन्डमार्क इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन क'क्राझार सिटी नाउ इट्स गोइं टु बी रिमुभ रावनावबो सोङाखै प्रमद बर'आ बिलाय गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमद बर' इज एभ्रिथिं सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिदि सालाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेन्स सरे खालामनो मोना मेडिकेल कलेज थाबाय थादों साथ'बो लाबो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ हिमन्तनिसे फैसा নাই मेडिकेल कलेज खुलिবলৈ পয়সা নাই মেডিকেল কলেজ চলাবলৈ বিজেপি গভর্নমেন্ট পয়সা নাই এই গতিকে এই যে সিভিল হস্পিটাল এই সিভিল হস্পিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি এটাই থাৰ মেনেজমেন্ট ডাঙৰ কথা কবা পারে উমুক বানাব থুমুক বানাব ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে একেটা ডিমান্ড হয় নাকি আমিও এই অসমৰে অসমৰে বাসী বড়োলেণ্ড বাসী বিটিসি বাসী আমাকো চাব লাগিব আৰু रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे आईएसबिटिखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथायनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो आं प्रमद बर'खौ बाव लोगो मोनदों फैदोंमोन बियो मा नायनो फैयामोन आं बुंदों बे हस्पिटाला बावनो थानांगौ बिनिफ्राय मा लांनांगौ आंखौसो होनबाय नों सिनियर मानसिया बिदि बुंनो समाया मेडिकेल कलेजखौ नोंसोरनो लाबोदों ना हय जोंनो लाबोदों खिन्थु बैथ' मेडिकेल कलेजसो नैबे माने देहा फाहामसालि बे जोंनि डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव थानाय मोनसे सिभिल हस्पिटाल बिनि बाथ्राया आलादा बे रुपनाथ ब्रह्मनि मुङै नामाकरण जानाय मोनसे हस्पिटाल भारत स्वाधीनखौ खालामनो थाखाय आन्दलन खालामग्रा सासे व्यक्तिनि नामाव बे हस्पिटालखौ खालामदों आरएनबि हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल তেখেতৰ মৰ্যাদাটো আমি ৰাখিব লাগিব অকল তেখেতৰ মৰ্যাদা নহয় বিনি মৰ্যাদাखौ লাखिनांगौ बेल' नङा माने
सोरबा मेथर खालामनानै जाग्रा सोरबा माने हाजिरा मावनानै जाग्रा बिसोरो लोमजाबा साजाबा सिरियास जाबा हठाৎ माने गारि लानानै लांनांगौ बेफोरखौ हायाना गतिके इयाते आमार सिभिल हस्पिटालखौ लादों थानांगौ बाव फुल फ्लेजेड सिभिल हस्पिटाल हिसाबै थानांगौ बहाय जोंनि बयनिबो सार्थनि थाखाय मेडिकेल कलेजाबो जोंनि बुस्थु जों मोननाय बुस्थु बेखौ नोङो पोस्ट क्रिएट खालामनांगौ पोस्ट क्रिएट करानाय पोस्ट क्रिएट नकरी रेडिमेड बुस्थु লৈ যাই পেলাই তাত এনে চলাব বিচাৰিছে আরে পোষ্ট ক্রিয়েট কৰক তাত পোষ্ট ক্রিয়েট কৰি পেলাই ডাক্তৰ নিয়োগ কৰক নিযুক্তি দিয়ক তাত যিমান ষ্টাফ লাগে বিভিন্ন ক্লাছৰ ষ্টাফ লাগে এইবিলাক দিব লাগে পোষ্ট ক্রিয়েট কৰি পেলাই মানুহ নিযুক্তি দিব লাগে সেইটো নকৰাকৈ ৰেডিমেড আমাৰ বস্তুটো লৈ যাই পেলাই এনে দেখাব বিচাৰিছে হয় এইটোৱে নাটক কৰি আছে এতিয়া আমি কেনেকৈ মানিম এইটো जों बोरै मानिनांगौ बेखौ आइ मावफोरहानो बांसिन असुबिदा सोरबा प्रेगनेन्ट जायो प्रेगनेन्टआ माने सासे गथ' आजायनो थाखाय डाक्टार लोगो नांगौ बे हिसाबै बेवहाय जोंनो नांगौ आरोखि जोंनोल' नङा गामि साखाथि थानाय गामि बे गामिफोरनि थाखायबो नांगौ बे हिसाबै जोंनि बे इनफ्रास्ट्राक्चारखौ बे एसेटखौ बिनिफ्राय लानानै थांनो नांगौ